फुंनि 7:00 बाजि दांफिनबाय आफा मैया मेंनानै हास्लाबाखै कयेकथाल' बल हादों मोनसेल' बल हादों ना बाबा मैया ओमफ्राय नै बडिगार्डआ ओमफ्राय नै मैया सोमनानै दोननानै आरोना बिराद नाजाथारदों आंनि फिसाया एकदम बानायनो थाखाय दे जाथाराबाहाय बल लायफिनगोन दे बाबा दा गाव ट्राइ खालामनो लुगैथारदों नालाय ओंखायनो मैया आथा उथा लानानै फैनाया आरोना बानायथारदे आबा दे 7:00 बाजि पेपार बायनानै लाबोनाया मैया बिमाया बेफोरनो आरो निउस पेपार पुरान निउस पेपार नानि नों दांनाङा दे मा आखायाव गोसोम नांगोन दे पेपारनि कालार दे जेबो नङा दे दा सुनो हागोन दांनाङा दे लोखि दे आदाया बेखौ खक'आवसो लांनांगौ दे मा दे बानायबाय था दे तो खुलुमबाय सिनाफोर आंनि जबानब्लग टिउसनखौ फिनखौ साबरबावबाय सय माजे जुफक बानायनाय महर लान सिनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद मोजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो सिगां ब्लगसआवनो फोरमायखाबाय मानसिफोरा 8:00 सफैफिनबाय होननानैहाय ओमफ्राय मा होनो स्कुलबो खुलिबाय दिनैहाय 9 थारिख आरोना पुरा क्लास जागोन जाहैदों मालाय नटिस हरखाबाय फार्स्ट डेनिफ्रायनो पुरा क्लास आरोना ओमफ्राय जों 8 थारिखआवसो फैनाय जाखादों तो फिसालायाबो जबरदस्त नाजागासिनो दङ मा होनो बायबाबो मोनोमोन बे बलफोरा आरोना बायदोंनो मेला मानसिया दखानाव सोंबोनायाव मोनथिदों तो बेयो गाव बानायनो होननानै दाख्लैनो आवगायनानै लादों नालाय तो बानायनो होननानैनो माने थादों नालाय ओंखायनो आंबो दे जुदि नों गाव निजा बानायोबाथ' मोजाङानो नोंसिनिनो एसाइनमेन्ट नोंसिनिनो प्रजेक्ट ओमफ्राय तो गाव बानायनो लुगैदों नालाय बानायग्रोदोसै पेपार बल मबाइलाव चार्ज खालामलायनानै नायनानै बानायदों आरोना ओमफ्राय रोंथाराबा उफाय गैला आंबो बलखौनो बायनानै होफिननांगोन बाखि सिथाबनानै कालार होनानै मा खालामनांगोन आरोना ओमफ्राय बल लांदों होनदों दखाननिफ्राय मेला मानसि बल लांदों बिदि लांदों होननानै हेल्पाराव आं थानोसै खिन्थु पेपार बल बानायनायाव आं दांफानोनो मोननाय नंला आरोना मानो होनबा आंनाबो हाबाफारिया जबरदस्त ओइ नानि सोना गुड मर्निं आयौ थ' दिनैनिफ्राय हाबाफारिया सुरु जाफिनलायबाय बिमा बुरैनिया हाबाफारियाथ' जेब्लायबो चालु थेवबाबो नै स्कुलनि हाबाफारि आरोना फार्स्ट डेआबो मोनसे रोखोमना इसेल'सैमोन मोननै रोखोमनि जालायलांबाय आरोना हरखाला पास्ताखौनो बानायनोसै आं जेबोनो लाबोफायाखै मैया फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय थ' बेखौनो बानायगोन बेखौनो जानानै थ' बेखौनो बानायनानै हरनोसै बेखौनो जानानै थांथोंसैबो आरोना गाइखेरा हले एसे दंखायो मेन हाबाफारिया बिमा बुरैना बिसो बेलुन र' A few moments later दोननानै फैलायबाय बिदाखौ बहुद गोबावनि उनावसो दोनहैबाय दिनैफाय स्कुल आयौ आंखौसो अर्डार होबावदों नोङो हो फैदो फै जाब्रा डेन्स इदि लेथ्रायैनो थांनानै फैबाय आं स्कुलाव आरोना दोनबाय आरो फैबाय टसनाफोर मेगन मिसिब गासिबो साफ साफाय खालामना लागोनसै आङो साहा पानि लोंथ'आ र' मावग्रोनोसै एकदमबारे आरोना 2000 years later जेसे तेसे सनाफोर मेगन मिसिबगासेयाव हायाखै आं आसि खन्था लाबाय आरोना बैथिंखौ फोसाबनानै ओरै बुस्थु दोनफैबा बेयाव थाबथायो बैथिंखौ दोनैबा बेयाव थाबथायो अ मा गदुरुला दा खटखटा सक आरोना सनाफोर साननो हागौ नोंथांमोना बे भारा थानाय रुमाव बेसेबां खामानि बाट बिदि नङा बजाय जानानै दंमोन लोगोसेनो ओरै बाजाय मिउजिकनि इन्ट्रेस्ट लानानै आरोना लोगोसेयैनो गोमो बोराय साहा फुननानै लाबाय आं ओमफ्राय साहाखौबो मिन्नानै थैगोन आरोना दोननानै दसे बावलाय खोबनानै दोनबाय दसे बावबाय खिन्थु गुदुङैनो दङ एकदम थक आरोना ओमफ्राय फिसाला जालांखोन्दा पास्ताखौ एसे गरम खालामबाय आङो बेजोंनो एसे मन'नोसै आरोना आंबो एसे मन'नोसै आं बेजोंनो उदै खालिमोन सनाफोर दासो आंनि मुलि लोंखांनानैसो आरो जि सुबावसै मखा मोनबा देहाखौबो आख्लायखानोसै मानो होनबा सनाफोर मैया दुगैयाखै लाखांबालाय गैया आरोना बिराद थान्दाबोमोन होमबा आं आसा खालामो आंथ' सानो बुहुत मानसियानो दुगैयाखै खोमा 8 थारिखआव आरोना थ' सोरबा दुगैदोंबा गाज्रि मोननाङा आरोना गाव दुगैयाखै मालायखौबो दुगैयाखै सानदों होननानैहाय बाट आं मिथिनायाव आंबो दुगैयाखै होननाय मेला ओंखारदों आरो आं नोजोरावनोथ' नो टेनसन ओमफ्राय मा होनो सानैसो नायगिरिफ्रा मा होनो मबाइलखौ एसे गोजानाव लानानै बानाय होन्दोंमोन आरोना आंखौ भिडिअखौहायमोन दाना नुद्रायसै नामाथाय गिलु बालुसो नुयो खोमा मोखांफोरखौनो ओमफ्राय
नंमारगौ ओरैसे गोजानफ्राव बानायबा स्र'सिन नुयो बा आसपासनि साइडनि बुस्थुफोरखौबो स्रांसिन नुयोना ओमफ्राय मबाइल स्टेन्डखौ लायोबालाय इदिसिन जायो आरोना स्रांसिन जायो बाट आंहा लानाय नियम गैया नालाय आखाइजोंनो गोसो बायदि ओरै खेबलाबायो नालाय ओंखायनो खाथियाव बोरैबा बिदि दादा मादा जायो आरोना गुंखेफोर एरलोबा गुंखे नुहुरलायनाय खम जाला सुनाफोर र' आंबो स्टेन्डखौ लानानै अयभास खालामना लानांसिगोन आरोना बाट लाब्रबलाबायनाय जायो नालाय ओंखायनो स्टेन्डखौनो लानाय जाया आरोना बे दादा मादायैनो नुफ्लांदोंबाबो बागदावलायदोंबाबो माने नायलांदो आरो अननानै ना इये नुजालायबाय होनलायनाय हाय सोनाफोर 80 घन्टानि उनावसो नोंथांमोन खाथियाव हाजिरा आरोना आङो पुरा खाम दाम साफ साफाय खालामखांनानै मोनले संनाय खावनाय जितना भी काम है गासिबो साफा खालामखांनानैसो हाजिरा आरोना मानसियाबो पुरा साफा आरोना माथाया एसे मानबायमोन दिनै सानथाम जाबायमोन आरोना खुजलिया बे माबाया कफिया एकदम माबाहांबाय आंना फोल्ला फोथाब जाहांबाय सोर सोरनाव कफि जायो सोर सोरनाव कफि जाया आंनाव माने अयथासार कफि आं बुजिनानैनो मोना आरोना नै स्न'फलसो नै स्न'फल आरोना बार्थ इखौ गाबोन लोबनोसै दिनै हाखवा जानानै लोबासै आरोना सोनाफोर थ' आंनि दिनैनि आदारखौ एसे शेयार खालामनो आङो नाथाय सोनाफोर बुंनो थाङोब्ला बिदि शेयार खालामथावथ' जेबो गैया ओंखाम आलु दं दरनै फिसाजो दरसे फिसाला दरसे ओमफ्राय आंहा नै मैया एकदम फुल कफि लानानै फैनाया हारसानिया बेखौ दुन्दिया बरहा होनानै आलु दरनै होनानै आरोना देन्था देन्थि मोनसेबो गाराखै आङो फिसा फिसा होनानै बाखि हनै जाम्बा जाजायाबाथाय दालि आरोना ओमफ्राय न'निफ्राय दैथाम दावदै लानानै फैदोंमोन दहाय फिसालानो फास्टायाव दैसेयाव दोनना हरबाय आङो बाट बे दैनि दंबावो आरोना बेखौ सामब्राम दरसे लावदुम हानानै एग्लिनोसै बिमा फिसा नानियाथ' जाखाया नालाय जा फिसा फिसा लकेल दाउदों हारसिंनो गब जागासैसो आरोना लादो माला नोंखौ देखायनो गैलाहाय फिसाजोआबो आयै मा खालामदों नों मा नावलाय ओरै नों खोथा मानिगोन ना मानिया ए गैला सेस खोथा मानियाबा बाबाया नोंखौ दा रायहरगोन अननाय नङा खोथा मानिसिगोन ए प्रभु खोथाखौनो मानियानो दहायनिफ्राय होनगासिनो आं खोथा मानिया होननानै ना बुजिनानै बुंदों ना बुजियालासिनो बुंदों गावसो दंसै आरोना जायो बिमा फिसा मालाय मा जानो लकेल दाउदै नैबेहाय आलु बाथोनखौ एसे फिदिंनानै दोनसै आं एवस्रोबासो जायोहाय गथ'नि जादा आलु गोरलै बाथोनखौनो फिसा मालाय मा जानो लकेल दाउदै गुन दं सोनाफोर लगे लगे नगद पुरस्कार खुरबायबो आरोना नै बेनोसै सोनाफोर ओंख्रिया आलु बाथोनखौबो लायाबाबो थानो हाया एसे लादेरथारो आरोना ओमफ्राय दाउदै जिख्लाबसे ओमफ्राय फाजाया लुंगासे आरो माथोबावना जानो नालाय जानो आलु होआबाबो जायोमोनहाय फुलकफिल एवजाबाबो जायोमोन थानो हायाना आं बिराद आलुनि फाग्लि नालाय बेखौ फिसालानो दोनबाय ओरै फिसाजोनाबो खुरखाबाय दालि जानायनि खुनु गेरेन्टि गैला आरोना थ' जानानै लागोनसै बिनि थावथाव आरोना बिदाखौ लायनो ओंखारनाया ह माने 2ता 2ल' जादों बाबा एसे आगोलाव गदों 2तायावसो गयो नालाय जों ओंखारबायमोन 2ता 2ल'सो जादोंमोन 2 मिनिटावनो सौफैथारदों नोङो सुपार हिर' दे फैदो आदाखौ लायनो नागिरदोंमोन लांफै होननाया फैबायसो नै आदाया नुथ'ना स्र'नो एकदम इमारजेन्सि मामबार ओंखारलायबाय बिदि जायो सोरबा थ' होमबालाय आरो माथोबाव सोनाफोर आंबो खिथाखायाखै नालाय लायगोन होननानैहाय ओरैनोथ' थाबायनानै फैखायो नालाय बेस्रा ओंखायनो थाबायनानै फैबाय जाहैदों गाव ओमफ्राय बेजों लोगोसे ब्लगसखौ दोनथ'नोसै एकदम मेंलाबायबायबो आरोना एसे लावनो मोनबा लावनोसै लावनो मोनाबा बाद हो थ' सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि गाले गुजायखौनो फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच